एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। नाम्बार 1, गुवाहाटीनि नाला एबा ड्रेनफोरखौ साफा खालामसिगोन गंसे रबटआ। बे रबटनि मुङा जाबाय बेनेडिक्ट। हादरनि गेजेराव साफा खालामनाया गुवाहाटीआव थामथि खेब जागोन होनना मिथिनो मोन्दों। बेनि सिगाङाव गुरगांव आरो केरालायाव बेबादिनो साफा खालामदोंमोन। नाम्बार 2, दिनै आरो गाबोन साननैआव इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्ट खालामनो हागोन होनना गनायथि होदों। मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव दिनै आरो गाबोननि गेजेराव नोंथाङा थांलाय फैलाय खालामनो हागोन। हमनानै ला नोंथाङा उदालगुरिनिब्ला बाक्सायाव थांनो हागोन आरो बिदिनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थांलाय फैलाय खालामनो हागोन होननानै बुंदों 30 आरो 31 जुलाइआव। नोंथाङा जुदि क'क्राझारनिब्ला बाक्सायाव फैनांगौ, अब्ला नोंथाङा 30 आरो 31 जुलाइ दिनै आरो गाबोननि गेजेराव बे थांलाय फैलाय खामानिखौ मावनो हागोन। बेनि बागै नोंथाङा हानाय नङा। बे साननैखौ इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्टनि थाखाय खालामनानै होखादों। नाम्बार 3, मैया भारतआव सफैबाय फ्रान्सनिफ्राय 7000 किल'मिटार जानथाइ बारबोनानै गंबा राफेल बिरखं जाहाज आरो बिसोरजों गंनै Su-30 MKI बिरखं जाहाजआ रैखागिरि महरै लोगोआव फैफादों। रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बुंदों भारतनि बोलोआ 2 गुन बारा जाबाय होननानै। बै गंबा राफेल बिरखं जाहाजआ मैया हारियानानि आम्बालायाव सफैबाय होननानै खौराङाव मिथिनो मोन्दों। नाम्बार 4, गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरा थानांगौ जायोमोन 14 सानाव क्वारेन्टाइनआव, नाथाय बेखौ सोलायनानै दायो खालामबाय 10 सान। 4 सान खमायनानै 10 सान खालामबाय आरो नोंथाङा जुदि बबेबा हटेलफोराव 2 सान थादोंमोनब्ला न'आव थानांगोन नोंथाङा 8 सान हम क्वारेन्टाइनआव। नाम्बार 5, भारत सोरखारा मोनसे गोदान एप बानायदों, जाय एपनि दारै नोंथाङा सानफ्रोमबोनि बोथोरनि सोमोन्दै मिथिनो हागोन। बे एपनि मुङानो जाहैबाय मौसम एप आरो बे एपआ भारतनि 450सो सोहोरनि बोथोरनि सोमोन्दै फोरमायगोन होननानै मिथिनो मोन्दों।